नोंथांमोननि उदालगुरि जिल्लायाव जिहेतु मोनबा समष्टि दङ बे मोनबा समष्टियावबो UPPL आ देरहागोन होनना सानदोंमोन। बे 100% उदालगुरियाव मोनबा समष्टियाव दिनैनि दिनाव माने मोनबाबो UPPLनिया देरहानाय खाथां। दिनै माने सन्जय सरगयारिया बुंबाय थादों त्रिदिप माने दैमारि बिथाङा बारग' जिथु माने स्पिकार बिथाङा बुंबाय थादों बेयो माने आंजों बिराद माने गोबां भटआव जेनगोन होननानै बुंदों। दिनैनि दिनाव हरिसिङाल' नङा BPF मुङानो सारा BTC आव जेननायनि लामाजों आवगायलांगासिनो दङ हरिसिङाल' नङा। बेराफारसेथिं जोंनि उदालगुरि जिल्लानि माने बे उदालगुरि जिल्लानि धीरेन बर' बिथाङा बुंदों जे माने BTR सुक्तियावनो माने गासैबो माने प्रमद बर' बेखौ हाइजेक खालामनासो लादों नङाबा NDP नि जि सुक्ति गोजौ थाखोआव जानांगौ होननानै बुङो बे बेलायाव नोंथाङा दा बिथांमोननि खोथाखौ मा होनना बुंगोन गाव हालौना गावनि हाखौ मोनदों ना मोनाखै गाव मिन्थिया बिथां धीरेन बर'आ गावदि जाम्बा बेखौनो दिनै बुंनाय जादों बेजोंहा प्रमद बर'खौ हाइजेकनि खोथा बुंनाय जायाखै। अनजुलि दैमारियाथ' मोनसे भावथिनायाव भाव लानायनिसो भाव लागासिनो दङ दसेबा एक्ट्रिसनि दसेबा भेलेननि एक्टिं लादों खारन थांनाय 14-15 समावहाय बेयो UPPLनि जानानैनो बेयो बिसायख'थियाव बाहागो लादोंमोन आरो एबाराव फैलायबाय BPF जों बेनिखायनो आं बुंनो नागिरो अनजुलि दैमारिया सासे माने नाटकनि एक्टिं खालामग्रा फावथिनागिरिसो बेयो अनजुलि दैमारिनि बुंनायजों दिनै बर' हारिया गिदिङा अनजुलि दैमारिनि बुंनायजों UPPL आव जेबो खहा जाया। नाथाय बबेबा बुंदों माने दिनै रन्जन दैमारिनि प्रमद बर'नि थाखायसो जेलाव हाबहैनो गोनां जाबाय होननानै बिथांमोननि माखासे सुबुंफोरा रन्जन दैमारिखौ UPPL आ बा प्रमद बर'आ जेलाव सोदों होनना बुंनाया जाबाय बेयो जाम्बिनिसो भाषा लेखा फरा रोङि आयेन कानुनखौ रोङि बेयो डक्टरेट जायान्दां डक्टरेटब्ला बियो बिदि बुंनाय नङामोन खारन आयेन कानुनखौ मिथिगौ रन्जन दैमारिया बबे धारायाव जेल जादों बिथाङा बबे धारानि थाखाय दिनै जेलाव जोबथेनानै दोनजादों बे बाथ्राखौ अनजुलि दैमारिया थारै मिथिगौ मिथिनाबो राजनितिक हिसाबै बिथाङा बे बाथ्राखौ प्रमद बर' बिथांखौ दाय होदों। जों नुबाय दिनै माने बे कमिसन दानायखौ एसे खेंफोरथि होदों बिथाङा दा बियो माने इलेक्सन कड अफ कन्डाक्ट थानाय समाव बियो दाफुंनाङामोन बियो बिराद माने गाज्रि खालामदों होनना बुंदों बे बेलायाव। BTR एकर्डजों आरो BTC इलेक्सनजों जेबो लोब्बा गैया। BTC आ गावनि बैसो थानाय हिसाबै समजों इलेक्सन जानो थांगासिनो दङ आरो BTR आ जाबाय मोनसे सुक्तिनि द्वारा फैनाय आरो बे सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ भारत सरकारा मावलांबाय थानाया बेयाव मडेल कड अफ कन्डाक्टजों जेबो लोब्बा गैया बिथाङा बेखिनि बाथ्रा बुंनाया बिथांनि जाम्बाखौ परिचय होनाय जादों। बेहाय बहाबा माने राजखान्थियारि खैसारिफोर दङ नामा? निश्चय दङ दिनैनि दिनाव BTR सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनायाव हाग्रामाया जिर' जागासिनो दङ खारन हाग्रामा मैयानिफ्राय जिन्दा मरा खारन BTC आ गैला BTR फैबाय हाग्रामाया थांनानै दङ खिन्थु जिन्दा मरा बियो जारिमिन जाबाय हाग्रामानि आखाइजों लिरनाय BTC आ दिनै जारिमिन।